फुरा दावराव नै बैयाव बुलाय सुलायजोब आन्दानिनि मिटिं जादोंमोन। लागाव दावराव जाजोबदों खारजोबसिगोन बिसोर एबार मिटिं खालामनो फैदोंमोन। मिटिं खालामनो फैदोंमोन एसे हरजोब्बाय खारजोब्बाय खारजोब्बाय गासिबो आन्दानि मिटिं जाफैग्रासो फुरा दम दाम दावराव जाबाय। हमै हमै माबागासिनो दं मानसिखौ सोंदों दावराव जोबनो फुरा दावराव आन्दानि कम्पानि जाहैदों मिटिं खालामनो फैदों दैलिक दावराव दावराव थायो। आंबो दिनै सफैथारदों आरो बेरायनायावहाय सफैदां बेरायफैदोंमोन आङो। खारग्राफ्रा खारजोबखाबाय आरो ना सोरबा सोरबा खारजोबखाबाय। हासिब थासिब लाजोबखानाय दावराव जादों। सामफ्रामबो सासे नङा सासे फैनानै आवलायबाय थायो नालाय। सामफ्रामबो एरखांबाय थायो नालाय सासे दावराव जागासिनो दं। दालालि होननानै बुङो फुरा दावराव फुरा मोदोम नारलायबाय बुलायहां हावलिफोरजों फुरा दावराव नै आन्दानि कम्पानि जाहैदों। आंबो सफैफ्रांदों आरो ग्रोबनो बाव लोगो मोनफैबाय आं नै। नारन हरबाय मानसिखौ थांनो थिनबाय आरो मोदोम नारजोबजाबाय। मोदोम नारनानै थिनहरबाय नोजोब आरो लायफैबाय नों? लायखानां गैया डाइरेक्टखा नंगौ। दावराव जाखुजोब्बाय फुरा
दैलिक दावराव जाहैदों दिनैबो जाफैबावदों पाब्लिकफोर मिटिं खालामदोंमोन बिसोर रायज्लायदोंमोन गावजों गाव मा रायज्लायनांगौ मिथिजोबा आन्दानि कम्पानि बानायगोन होननानै जायगा माबा दोंगोन आरो बेनिनो जादों दावरावा अब्ला बेनो बिसोरनो सेंग्राफ्रा हिन्जावफोर गामिनि हिन्जावफोर बारा फैदों सेंग्रा सिख्ला बयबो आरो रायजो राजाफ्रा सामफ्रामबो दावराव जाबाय थाखायो मोजां नुयोलै नोंखौ आदानिखौ जाहैना जाखो नोंलाय जाहोआलै जाहोआना नोंसो होननांगोन बेखौ आं बेखौ आङो बुंथ'ला आं गेजेरनि मानसि हे आदसा ओमफ्राय नों फैसा फागोन माथो बिदा फैबा जानोमोन आङो दावराव खारजोब्बाय गासिबो गारि